खुलुमबाय बड'लेण्ड साप्ताहिक चेनेल लंथमखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साप्ताहिकआनो जाहैबाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ पीएम केयार फान्डआव दान होदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ गावनिफ्राय 2,25,000 रां पीएम केयार फान्डआव दान होदों होनना गाहाय मन्थ्रिनि मावख'निफ्राय फोरमायदों। गाहाय मन्थ्रि मावख'नि बिबानगिरिया फोरमायदों दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बिनि सिगांबो उन्दै हिन्जावसा गथ'नि फरायनायनि थाखाय गंगा दैमाखौ सिखोन-साखोन खालामनो थाखायबो रां दान खालामदोंमोन आरो दासिम बिथाङा गासै 103 कोटी रां दान होबाय। नैथियाव दङ बाक्सायाव फिसायजों बुजानानै सासे आइजोनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि मुसालपुर महकुमानि सिङाव थानाय निकासिनि लखिमपुरनि ए ब्लकनि भानुमति रामसियारि मुंनि सासे आइजोआ फिसायनि बुजानायाव जिउ गोमादों। रिपर्टनि बादिब्ला फिसाय सान्टोष रामसियारिया सिगांनिफ्रायनो बिसि भानुमतिनि सायाव इनाय अनगार खालामबाय थायोमोन। थांनाय बुधबार खालिनि हराव सान्टोष रामसियारिया बिसि भानुमतिखौ बुदोंमोन। बिनि उनावनो भानुमतिया हुस गोमादोंमोन। बिनि उनाव भानुमतिखौ लोगो लोगो मुसलपुरनि डक्टर रबि बर' देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोनब्लाबो मोजां फाहामथायनि थाखाय नलबारि देहा फाहामसालिसिम दैथायहरदोंमोन। नाथाय भानुमतिया नलबारि देहा फाहामसालियाव सहैनायनि सिगांनो जोबथाहांबोयो। बे जाथायनि उनाव मुसलपुर पुलिसआ दायनिगिरि सान्टोष रामसियारिखौ खायो। थामथियाव दङ कामातापुर अट'नमास काउन्सिलनि बिलखौ पास खालामबाय। मैया कच राजबंशिफोरनो रांखान्थियारि सोलोंथाइ आबाद बायदि बिथिङाव दावगालांनायनि थाखाय आसाम एसेम्ब्लियाव दानि बिजेपि एजेपि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाफोर दैदेननायाव आसाम सरकारा कामातापुर अट'नमास काउन्सिल मुंनि काउन्सिल दाफुंनायनि बिलखौ पास खालामबाय। भारत संबिजिरारिनि आर्टिकेल 244 बादिब्ला अट'नमास काउन्सिलखौ 6 शेड्युल एबा ट्राइबेल ओनसोलावसो खालि ट्राइबेलफोरनोल' ट्राइबेलनि प्रटेक्शन प्रमोशन डेभेलपमेन्ट आरो वेलफेयारनि थाखाय दानानै होनाय जायो। कामातापुर अट'नमास काउन्सिलखौ दिखांना होनायनि थाखाय कच राजबंशी हारिनि सुबुंफोरा जेरावबो रंजाखांनायजों लोगोसे आसामनि WPT आरो BC बिफाननि मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ बरायदों। बबेखानि आक्रासुनि मिरु आफादगिरि अरुण रायआ खौरांगिरिफोरनो फोरमायो दि काउन्सिल मोनबाबो ST आरो आलादा रायजो कामातापुरनि थाखाय सोमावसारनाया सोलिलांबाय थागोन। ब्रैथियाव दङ उदालगुरियाव UPPL दोलोनि खौरांगिरि मेल। उदालगुरि जिल्ला UPPL दोलोनि मावखुलियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया UPPL दोलोनि बिसायख'थि रादाय बिलाइयाव लानाय गाहाय रादायफोरखौ फोरमायनानै होयो। UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया UPPL दोलोआ खुंथायाव फैनायनि उनाव इन्टारनेटनि गेजेरजों सरकारखौ सामलायगोन, लोगोसे गावारि सुंथाग्रा हान्जाफोरनो 75,000 रां होगोन होननानै राजु नार्जारिया फोरमायो। UPPL दोलोआ गोहोआव फैयोब्ला हानि गोदान खान्थि लाबोगोन, लोगोसेनो हा गैजायै सुबुंफोरनो 3 बिघा हा राननानै होगोन होननानै बुङो राजु नार्जारिया। लोगोसे नार्जारिया बुंबावो दि पृथ्वीराज नारायण देबमेचा हानजानि हेंथायै खामानि मावनायनि थाखाय बिखौ UPPL दोलोनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। बाथियाव दङ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि टुइटार एकाउन्टआ हेक जादों। मैया टुइटारा रोखा खालामो दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि पार्सनेल वेबसाइटखौ हेक खालामदोंमोन आरो बिथांनि टुइटार एकाउन्टनिफ्राय क्रिप्ट' कारेन्सिनि जोहै गाहाय मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव फैसा दान खालामनो खावलायनायनि स्टेटास होदोंमोन। मख'नो गोनांदि बिथांनि एकाउन्टखौ थाबैनो हेकारनिफ्राय बोखांनाय जाबाय आरो थाबैनो बेनि सायाव राहा लानाय जागोन होननानै टुइटारा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।